एकाडेमि इउटुब चेनेलाव दिनैनि लाइभ फैनायनि जाहोनानो जाहैबाय जे आंनाव मा होनोखो कल फैगासिनो आरोना मानेखि कल फैगासिनो मा होननानै जे गुवाहाटि इउनिभारसिटिनि मा होनोखो SOP ओंखारबाय नङा होमबा अनलाइन एग्जामनि SOP ओंखारबाय नाथाय मा होनोखो बे अनलाइन एग्जामनि SOP ओंखारनायाव माबोरैहाय जागोन अनलाइन एग्जामा ना बिनि सोमोन्दै मा होनोखो गोबाङानो मा होनोखो कनफिउस जानानै दङ बेनिखायनो आंनाव फन फैगासिनो नङा होमबा लोगोफोरनिफ्राय जोंहा 24/5/2021 जोंहा बे SOP दिहुनदोंमोन नाथाय मा होनोखो जोङो गोदो मानेखि थांनाय बोसोराव एग्जाम होखांबाय नालाय जों मा होनोखो अनलाइन एग्जाम होखांबाय नालाय अनलाइन एग्जाम सोमोन्दै जों मिथिगौ नालाय आं बेखौनो दा नोंसोरनो खोन्थानो लादों आरोना स' जोंहा मा होनोखो बेफोरनि मा होनोखो मा नांगोन ना माबोरै बोरै जागोन एग्जामफोरा ना 1 नाम्बारावनो जोंहा मानेखि अन एन्सार मास्ट बि राइटेन बाय दा एग्जाम मानेखो इन A4 साइज पेपार ना मा होनोखो एग्जामाव जोंनो मा पेपार नांगोन A4 साइज पेपार नांगोन आरो मा होनोखो A4 साइज पेपारनि मा होनोखो मडेला माबोरै जागोन बेखौ मा होनोखो जोंहा जिअ पर्टेलाव होनाय दंखायो आरो मा होनोखो 10 पेजनि ना 10 पेजनि दंखायो बेखौ डाउनलड खालामनानै जोङो मा होनोखो बेयावनो लिरनांगोन आरोना ए मडेल एन्सार शीट इज आपलडेड इन दा पर्टेल ना नै मा होनोखो बेयाव गुवाहाटि मानेखो .ac.आव मा होनोखो आपलड खालामखाना होदों दिस मडेल एन्सार शीट it may also be download or print and then use for writing एन्सार नांबाय बेखौ मा होनोखो नों एन्सार शीटखौ मा होनोखो डाउनलड खालामनो हागोन ना PDF फाइलाव मा होनोखो बिसोर आपलड खालामनाय दंखायो आरो मा बेखौ डाउनलड खालामनानै मा खालामनांगोन नोङो प्रिन्ट खालामनांगोन आरो ना कम्पिउटार दखानफ्राव मा होनोखो जेराव नोंनाव मा होनोखो लेपटप दंबा नों मा होनोखो प्रिन्टारजों प्रिन्ट खालामनानै आरो इयावनो लिरनांगोन बेखौनो जों लिरनानै मा खेबनानै हरनांगोन आरोना ओमफ्राय 2 नाम्बारावनो होनदो अल पेज मास्ट बि कन्टेन पेज नाम्बार ना होमबा बेयाव पेज नाम्बार होनायनि मा होनोखो मोनसे खथा दंखायो बेयाव मा होनोखो पेज नाम्बार होनांगोन आरोना नाम्बार अफ द पेज मे बि मा होनोखो लेस अर मर देन 10 पेजेस ना बाट इन न' केस द आपलड डकुमेन्टस मर देन 5 MB ना मा होनोखो पेज नाम्बारा बेसे थानांगोन होनदों जोंनिया 10 नङा होमबा 10नि खम थानो मोननाय 10नि बाराबा बारा थानो हागोन आरोना 10नि मा होनोखो खम थानो मोननाय आरो मा MBया बेसे जानांगोन 5 MBनि खम जानो नांगोन आरोना ओमफ्राय 4आव मा होनदों जोंहा ए प्रोसिडियर लेट डाउन दा मा होनोखो इन दा पर्टेल ना टु नन एज मा होनोखो हाउ टु स्किन ना इयाव मा होनोखो नैयाव दा वेबसाइट होनदोंना जिउ मा होनोखो गुवाहाटि .ac.in आव मा होनोखो जोंहा माबाखौ होनाय दंखायो PDFखौ बोरै स्केन खालामो आरोना बेखौ आं खोन्थानानै PDFखौ माबोरै स्केन खालामो जोंहा एडब स्केनारखौ मा होनोखो इयाव रिकमेन्डेड खालामनाय दं मानोना एडब स्केनजों मा होनोखो जोबोर मोजाङै मा होनोखो स्केन जायो आरोना माबोरैहाय खालामनांगौ बेखौ जों बेयाव नुयो बेखौ जुदि नांगौबा भिडिअ नांगौबा माबोरैहाय मा होनोखो PDF बानायो मा होनोखो बिदि PDFखौ माबोरै बानायगोन ना PDF बानायनानै बोरै आपलड खालामगोन बेखौ मा होनोखो भिडिअ नांगौबाथाय नोंथांमोना मा होनोखो कमेन्टआव लिरना होबानो जाबाय आङो भिडिअखौ आपलड खालामना होगोन टु डु इट एस मेनसन इन 4 पइन्ट एबभ साम एप्स हेभ बिन रिकमेन्डेड इन दा पर्टेल नामा इयाव मा होनो माखो पर्टेलाव माखो रिकमेन्ड खालामदों जोंहा माबाखो एडब स्केनार ना एडब स्केनारखौ जोंहा रिकमेन्डेड खालामनाय दं आरोना ओमफ्राय मा बेफोरनि गुबुन एप्सखौबो बाहायनो हागोन नाथाय मा होनोखो बेस्टआ जाहैबाय एडब स्केनार नङा होमबा दा आं दा PDF स्केन बानायदों बेबो मा होनोखो एडब स्केनावनो बानायना स्केन बानायनाय आरोना एबार जोंहा 5 नाम्बाराव मा होनदों 5 नाम्बाराव होनदों जोंहा मा होनोखो टु डु इट एस मेनसन इन 4 पइन्ट 4 नाम्बारखौ नायखांबाय जोङो दा कुइसन पेपार विल बि एभेलेबल फर डाउनलडिं 30 मिनिट बिफोर दा बिगिनिं अफ दा एग्जामिनेसन ना मा होनोखो जोङो कुइसनखौ माबा मोनगोन जोङो कुइसनफोरखौ मा होनोखो डाउनलड खालामनांगोन ना जोंहा मा होनोखो जिअ पर्टेल थांनानै मा होनोखो लगइन जानांगोन नोंनि आइडियाव ना लगइन जानानै मा बेयावनो मोनसे मा होनोखो मोनसे पेज बायदि क्रियेट जागोन ओमफ्राय पेज जानानै मा होनोखो नों इनिफ्रायनो डाउनलड खालामनांगोन ना डाउनलड खालामनाया मा मबाइलाव लिंक फैगोन बेयो मा 30 मिनिटनि सिगां फैगोन आरो मा होनोखो लिंकआव थांनानै नोंनि मबाइल नाम्बार एबा मा होनोखो रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनानै नोङो डाउनलड खालामनांगोन आरोना दा स्टुडेन्ट विल बि एबल टु आपलड PDF कपि अफ एन्सार शीट्स मानेखो स्क्रिप्ट आफ्टार 30 मिनिट फ्रम टाइम्स रिकमेन्डेड अफ द एग्जामिनेसन एन्ड आपलड फेसिलिटि विल बि एभेलेबल आनटिल एन आवार 60 मिनिट आफ्टार दा एन्ड अफ द एग्जामिनेसन ना मानेखो 30 मिनिट सिगां मोनगोन आरो मा एग्जाम जोबनायनि आरो 60 मिनिट दालागै नोंनि मा होनोखो साइटआ खुलिनानै थाबाय थागोन मा होनोखो जोंहा PDF आपलड खालामनायाव जोबोर प्रब्लेम जायो गोदोबो मा होनोखो थांनाय बोसोरावबो जोंनि एग्जाम होनायाव गोबाङानो रोङाखैमोन आरोना बेनिखायनो मा होनोखो आं गोबांखौनो खालामना होनो मोनदों गुबुनफोरनो बेनिखायनो मा होनोखो आं रोंगौ आरोना PDFखौ बोरै बानायनांगौ बेनिखायनो मा होनोखो बिनि थाखायबो जुदि PDFखौ बोरै बानायनांगौ बिनि होनोखो नांगौबाथाय आरोना मानेखि उनाव जाहाथे मिस्टेक जाया बेनि थाखाय जुदि भिडिअ नांगौबाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै मा होनोखो स्टे टिउनाव थाबानो जाबाय होमबाना आं मा होनोखो भिडिअखौ नोंसोरनो एगारना होगोन आरोना
नेक्स्टआव जोंहा 8 नाम्बाराव मा दङ जोंहा 8 नाम्बाराव once a student upload a document he can do it again ना होमबा आपल'ड खालामनायनि उनाव मा होनो आरो रि आपल'ड खालामनांगोन आरो जुदि मिस्टेक जाबाथाय आरो मा बेखौ मा होनखो पिडिएफखौ मा खालामनांगोन जोङो डाउनलड खालामनांगोन आरो ना डाउनलड खालामनांगोन ना होमबा डाउनलड खालामनानै चेक बानायनांगोन ना ए नाम्बाराव मा होनदो एन्सार शीट प्रपारलि स्केन ना होमबा प्रपारलि गासिबो स्केन जानांगोन आरो ना ए4 साइजआ ना कनभार्ट इनटु सिंगेल पिडिएफ मेन्टेनिं सिरियेलाइजेसन्स अफ दा पेज ना होमबा मोनसे सोनांगोन दै गोबाङानो मा होनो 10टा पेजखौ खेबसेनो खालामनांगौनो नाथाय बिदि नङा मोनसे मा होनो पेज नाम्बार 1खौ मा होनो मोनसे स्केन खालामना मोनसे आपल'ड खालामनांगोन आरो ना जुदि ब्लेंकबाबो 10हालागै नोङो आपल'ड खालामथारनांगोन आरो ना रिचेक दा साइज अफ दा मा होनो डकुमेन्ट बिफोर गोयिं टु आपल'ड नङा होमबा मा होनो रिचेक चेक खालामनांगोन ना होमबा एमबिखौ बेसे जानांगोन 5 MB नि खम जानांगोन मोनसेयाव ना स' स्टुडेन्ट आर स्ट्रंलि एडभाइस टु प्रेक्टिस बेयाव मा होनो जोंहा सियाव प्रेक्टिस खालामनो थाखाय मोनसे वेबसाइट होदो आरो ना इ वेबसाइटखौ मा होनो प्रेक्टिस खालामनांगोन माबोरै खालामो जुदि इनिबो भिडिअ नांगौबाथाय प्रेक्टिस माबोरै खालामनो नङाबा रियेलाव माबोरै एग्जाम होगोन इनिबो मा होनो मोनसे मा होनो वेबसाइटआव बिसोरो क्रिएट खालामना दोनखादों आरो ना बोरै एग्जाम होगोन ना इनि सोमोन्दैबो जुदि भिडिअ नांगौबा एबा रियेलाव बोरै मावगोन इनि सोमोन्दैबो नांगौबाथाय जुदि कमेन्टआव लिरना होबानो जाबाय आङो भिडिअखौ एभेलेबेल खालामना होगोन ओमफ्राय इन दा अर्डार टु टेक एग्जामिनेशन्स 9 नाम्बाराव नाय दा स्टुडेन्ट विल बि रिक्वायर्ड टु लग इन टु दा एग्जाम पर्टेल नामा लगइन जाखानांगोन ना होमबा जोङो एग्जाम होनो थाखाय ओमफ्राय मा होनानै माबानांगोन लगइन जानांगोन जोङो कारेक्ट रेजिस्ट्रेसन नाम्बार ना होमबा ओमफ्राय नङाबा मबाइल नाम्बार आरो मा डेट अफ बार्थआ एस ए पासपर्ट थागोन आरो ना सिन्स इट इज एन अपेन बुक एग्जामिनेशन्स कन्डाक्ट इन दा अनलाइन मड दे विल बि एबल टु टेक हेल्प अफ दा टेक्स्ट बुक ना होमबा जोंथ' मा होनो नोंखौथ' रावबो नायनो फैया नङा होमबा अनलाइनावबा जोंहा अपेन बुकसो जागोन नालाय एग्जामा ना अपेन बुक नालाय नोङो बिजाबनि साहारा लानानैबो मा होनो एग्जामखौ लिरनो हागोन आरो ना दा टटेल मार्क्स अफ दा पेपार विल बि 70% ना होमबा जोंना 70%नि जागोन आरो ना जेसेबां जायो 100निबाथाय 70नि जागोन ना होमबा बिदिनो 70 मा होनो पार्सेन्टनि एग्जामाल' जोंनाव जागोन आरो ना टटेल डिउरेसन अफ दा एग्जामिनेशन्स विल बि मेनसन इन दा रेसपेक्टिभ कुइसन पेपार ना कुइसन पेपारा बेसे मार्कनि जायो बेनि सायाव सोनारगोन आरो ना बेसे आवारनि जागोन नोंनि एग्जामा ना आरो मा होनो कुइसन पेपाराव लिरनाय थाखागोन ना होमबा देयार विल बि न' अफलाइन साबमिसन अफ एनि एन्सार स्क्रिप्टखौ मा होनो गोदो थांनायाव जोंनिया अफलाइनाव साबमिट खालामहोदोंमोन आरो नाथाय मा बे बोसोराव अफलाइनाव मा होनो साबमिट खालामाखै एबा कलेजाव साबमिट खालामाखै ना फार्दार स्टुडेन्टस आर इनफर्म टु इनसर देयार कन्डाक्टिभिटि एन्ड इउज अफ प्रपार गेजेट नङाबा बोरैहाय मा होनो बाहायनांगौ ना होमबा माबाखौ इनसुर कारेक्टिभिटि एन्ड इउज प्रपार गेजेट ना होमबा बेखौ मा होनो स्टेपखौ बोरै खालामनांगौ ना होमबा बोरै लिरनांगौ ना होमबा बेफोरखौ मा होनो उनाव होनाय जागोन होननानै बिसोर मा होनो बेयाव 13 नाम्बार होना दोनदों आरो ना अर प्रेक्टिकेल एग्जाम विल बि नटिफाइ अन लेटार ना होमबा प्रेक्टिकेल एग्जामखौ मा होनो उनावसो जागोन आरो ना ओमफ्राय दा जोंहा मा होनो माबाया फैथ'वाखै जोंना मा होनो रुटिना फैथ'वाखै रुटिन फैबानो आं मोनसे भिडिअ बानायना होगोन रुटिन फैयाखै दा जोंना ना बेखौ मा होनो बेसेयाव 24 ना ओमफ्राय माबा दंबावोमोन जोंना पिडिएफआ मा होनो बोरै जायोना मा होनो एन्सार सिटआ A4 साइजनि मा होनो मोनसे मा होनो सेम्पोल दङ इ सेम्पोलखौ जुदि नांगौबाथाय कमेन्ट खालामना होबानो जाबाय आं इयाव दा भिडिअ लाफायाखै बेनिखायनो आं नोंसोरनो खोन्थानो हानाय नंला बेखिनियावनो दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मा होनो भिडिअखौ मोजां मोनबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गुबुनफोरा मा होनो हेल्प मोनो आरोना बेखिनियावनो जोङो लाइभखौ दोनथ'नाय जाबाय।